आंनि बिसिया बाङालिखाय बेखौ बिराद अयथासार खालामो होननानै केस बोहैदोंमोन। केसआ रेजिस्टारबो जादोंमोन। दायनिगिरिया सोर? रायजोफोर बिमा ना बिखुनजो? दाबो मोजां मिथिनो मोनाखै रायजोफोर। साइनिफाल जे राकेश ब्रह्मनि बिसि नङा दाखालि रुंसारि जाना थांबाय बिथांनि बिसिया गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे पस्ट होदों आरो माखासे खोथाफोर फोरमायदों नङा रायजोफोर, आरो माखासे मबाइलनि कल रेकर्डफोर नङा बेफोरखौबो खोन्थाना होदों। थ' रायजोफोर बिथाङा नैबे माखासे एभिडेन्स एबा माखासे खोथाफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायना होदों। थ' रायजोफोर नोंसोर नायलांदो। मेलेमजिबि रायजोफोरा मा सानो नङा रायजोफोर, नोंसोर मा सानो बेफोरनि फारसे? दायनिगिरिया सोर? मारै जानानै मारै बेबायदि थैखो नङा राकेश ब्रह्मआ? बेनि फारसे नोंसोर जा हायो नोंसिनि साननाय मथे कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोरा नङा, आरो जेसे शेयार होबानो जाबाय। थ' रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां नङा बुजिनाय नङा। थ' रायजोफोर भिडिअखौ नायलांदो जोबजासिम, आरो मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय नोंसोर मेलेमजिबि रायजो राजाफ्रा मा सानो नङा रायजोफोर, कमेन्ट मोनसे हर। थ' भिडिअखौ नायलांजोबदो रायजोफोर। आंनि बिखुनजोआ जे आंखौ दायनिगिरि साजायदों बेफोर दानिल' नङा, बेफोर हाबा जाजेननायनिफ्रायनो बे आंखौ अयथासार खालामदों। बेनि थाखाय आंनि फिसाय राकेश ब्रह्मआ क'क्राझार थानायाव केस बोहैदोंमोन बेनि बिमाखौ। आंनि बिसिया बाङालिखाय बेखौ बिराद अयथासार खालामो होननानै केस बोहैदोंमोन। केसआ रेजिस्टारबो जादोंमोन। बेफोरबो आङो आपल'ड खालामनानै होगोन। बे आंनि फिसाया जे बेनि बिमाखौ केस होदोंमोन आंखौ अयथासार खालामनायनि थाखाय, बेफोरबो आं आपल'ड खालामगोन। आंनि फिसाय राकेश ब्रह्मआ जुदि पयजन मोनजामारदोंबा आंहा बे सन्देह दङ सुइटमि नार्जारिनि बे मोनसे वाट्सएप मेसेजनि सायाव। वाट्सएप मेसेजाव लिरनाय दङ, सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो। नै सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो। बी प्रिपेयार्ड माय डियार, फिलिं पिटि फर इउ, नेक्स्ट व्हाट इउ नेभार नो बेटार, हा हा हा। बिदि होनानै बे हिन्जावा मेसेज हरदों आंनि फिसायनि मबाइलाव। आंनि फिसायनि मबाइला थालांदों, हस्पिटाल जे दिन थांदों बे दिनाव थालांदों नालाय न'आव। आंनि फिसायनि मबाइलाव बे हिन्जावनि वाट्सएप मेसेज, फन रेकर्डिं, भिडिअ' एभ्रिथिं बाहाय दङ। बे वाट्सएप मेसेज, सुइटमि नार्जारिनि वाट्सएप मेसेज बे। आरो राकेशनि बिमा पार्बती ब्रह्मआबो अजाजों गेलेयो, फुं मोना अजानाव खारो। पार्बती ब्रह्मआ माबायदि मानसि बे भातानबारि गामियाव जिखुनु मानसिनाव सोंनो हागोन। जों गावजों गाव ब्लेम होनानै जेबो लाब गैया। दा बाहाय थार्ड पार्सन हाबनानै दं, आंहा सन्देह दं।